आंहाबो अन्थाव बाथाव गथ' सानै दंखायो। हेल' लोगोफोर, बे आंनि बिदेशनि इउटुब चेनेलाव गासिबो बरायनाय जाबाय आरोना। ओमफ्राय दा मोनसे भिडिअ लानानै फैदों। स' नोंथांमोनाथ' थामनेल आरो टाइटेलाव नायनानै नुखाबाय, एसेबाबो हमनो हाबाय जानांगौ। भिडिअआ हिन्जाव खारनायनि बागै जागोन आरोना। स' बे खामानि मावनो फैग्रा हिन्जावफ्रा मा इसिबां अयनाय जाखोलै, गथ' गथाय गारनानै गुबुन हौवाजों थांनाय, गथ' थाखानानै। सासे हौवाया थोजोरा नामा बिसोरनोलाय? मा असाइस हिन्जावलै बिसोरो, मोनबाथाय बिसोरखौ बुग्लिजोबलै। स' लोगोफोर, भिडिअखौ नायलांदो आरोना, माबायदि बिनि हौवाया। रायजो राजा, आइ आफा, बिदा बिनानावमोन, दिनै आंनि हिनजावा सासे हिनजाव गोनांखा, गथ' गथाय गोनांखा हौवाजों खारफालांबाय। आंनि हिनजावखौ आं बेफोरबायदि गोदाव सोराव लामायाव थांजानो लुबैया। आंनि हिनजावखौ आं फैफिनजानो लुबैयो एबा मोनफिनजानो लुबैयो। सोरबाफोर आंनि हिनजावखौ जुदि नुसनबायोब्ला आंनि कन्टेक्ट नाम्बाराव खिन्था हरगोन होननानै आं आसा खालामो। आंहाबो अन्थाव बाथाव गथ' सानै दंखायो। गोजोन्थों।